le hockey nungle hockey nungle hockey nungle hockey nungle hockey se nungle hockey hani ho हिंके बाहाय तंबाय खाजानि माराथाय किचिं संखा खाय नरक जत्तनो काहाम कुरुंनो तंना हानै हिंके आंतिनि हायना हाय ताय के साननारनि बागै अपकमिंग म्यूजिक भिडियो न एक्सप्लेन खायनानि थाङै तंगो नरगो भिडियो न पुइलानि सिमी पाइथाक जरा नाय तंदि बस चैनेल अपलोड खायजानाय एबा के बस चैनेल नुगै माननाय एबा के बस चैनेल रिलीज खायजानाय आबरक इन भिडियो नि बिसिंथि काहामकेनो सावै माननाय ताय ओ म्यूजिक भिडियो खायतानि व साबा सुबाजाक एबा के साबा हेल्प खायजाक ओ म्यूजिक भिडियो खायतानि व अबरक जों इन भिडियो नि बिसिंथि काहामकेनो सावै मालायनाय इन ककब्रक ऑफिशियल म्यूजिक भिडियो नि टाइटल अंखा 420 फारिंगि जों सायमालायनाय एक्टर ते एक्ट्रेस साबा एक्टर ते एक्ट्रेस अंखा राकेश देबब्रमा जैक देबब्रमा आइचुक देबब्रमा खमुलुं देबब्रमा ताई रिंगिली देबब्रमा फारिंगि सायमालायनाय टबक सिंगर एबा खरांरनाय साबा सिंगर एबा खरांरनाय अंखा सुमित देबब्रमा एंड फुलकुमारी देबब्रमा हिंगे टाउ सायमालायनाय कंपोज एबा लाइरिस सावतं कंपोज एबा लाइरिस तंवा सुमित देबब्रमा फारिंगि टाउ सायमालायनाय डायरेक्टर साबा डायरेक्टर अंखा मिथुन देबब्रमा फारिंगि टाउ सायमालायनाय मिक्सिंग अंखा सालका स्टूडियो फारिंगि टाउ सायमालायनाय ओ म्यूजिक बो स्टूडियो टिसाजाका एबा के बो स्टूडियो रेकर्डिंग खैजाका अबंगे सेम स्टूडियो वो रेकर्डिंग खैजागो हिंके वेब संग नरगो भिडियो नि बिसिंथि काहामकिना सायमा खाना साबा हेल्प खैजाका एबा के साबा ओ म्यूजिक भिडियो खायतानि व सुबाखा हिंके वेब संग नरग जरि तावबो ककब्रक ऑफिशियल म्यूजिक भिडियो नि टीचर एबा ट्रेलर न नुगिया खरगमै तंका के आंनि भिडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रोय रिनाय नरग यांटे फाना थांगै नाय मानो फादिंके वेब संग सुंदो सायमालायनो ककब्रक ऑफिशियल म्यूजिक भिडियो बस चैनल रिलीज नानि फाइजिं थांगै तंग एबा के बस चैनल नुगै माननाय ककब्रक ऑफिशियल म्यूजिक भिडियो न नुगै माननाय जों दिप्रासा म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल नुगै माननाय ई म्यूजिक भिडियो बेलायनो हिट नाय तामने हिंगे ताबुनि जरानो रुगै सामजांमानि हाय 420 ककब्रक ऑफिशियल म्यूजिक भिडियो हिंके वेब संग भिडियो न नुगै बाहाय नांजाखा कमेंट बॉक्स कमेंट कै सारि ताय भिडियो न साजागै तंग हिंके भिडियो न लाइक खैदि ताय शेयर खैदि हिंके वेब संग नरक जरि के बानि ओ चैनल कताल फाइटिंग के सब्सक्राइब खाय के प्लीज ताबना सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस कैनादि तामनि हिंके आं जेफोर कताल भिडियो अपलोड खायानो आफरनो जतन छै सिका नरने अरनो नोटिफिकेशन सगैयानो हिंके वेब संग नरना भिडियो नि पाइथागो टेकेसे कक सानाय नरक जरि के बस चैनल फ्री प्रमोशन नाङै तंखा के भिडियो नि तला कमेंट बॉक्स कमेंट कै सादि ताय आं नरनो चैनल फ्री प्रमोशन खायनानि बागै तैयार तंगो आंबो कुसगो कानाय ताय नरनो ब्लॉगी तुइनो कुसगो कानाय हिंगे वेब संग भिडियो तिनि बागै मसुगना हायना हाय मालाय फिनाय नरक बाय नेक्स्ट भिडियो नरक जतन काहाम कुरंना तंगदि।